बाक्सानि कुमारी खाथानि नागापुराव ग्रीन हिमालया लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव गोबां सुबुंफोरा रंजाफैदों। इंराजि बोसोर गोदान 2022 मायथाइखौ बरायनायजों लोगोसे गोसो होसारना रंजानानै बायदि रोखोमै गोदान बोसोरखौ रंजा बाजायै बरायनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बोसोर गोदाननि समावनो बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमायाव थानाय ग्रीन हिमालया मुंनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ 58 नं तामुलपुर विधानसभानि एमएलए जलेन दैमारी आरो 21 नं नाग्रिजुलिनि बियाबनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास मोनहा बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे ग्रीन हिमालया लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ थांनाय 25 डिसेम्बरावनो बेखेवनाय जादोंमोन आरो बे थावनियाव दाब दाब जायगाफोरनिफ्राय गोबां सुबुंफोरा फैनानै रंजा बाजायै गोदान बोसोरखौ बरायदों। दा जोंना नैबेहाय ग्रीन हिमालया पिकनिक स्पटआव दिनैसिम जोङो स्टार्टिंनिफ्राय जों जेबो मोगा-मोगि जायाखै आरो जाखिनि रायजोफोर जाफैदों लावखार ओंखाम जाफैदों जों बिनिफ्राय बिराद अनसायनाय मोन्दों, बाख्नायनाय मोन्दों जे जोंनि भलन्टियारफोरखौ जे बाख्नायनाय होदों, थेंक्स होदों। मानोना जों जाफैगिरिफोर जेसेबांनाखि लावखार ओंखाम जाफैग्रा दङ जों बिसोरखौबो आदराव लाखिदों, जे डास्टबिनबो होदों आरो माबाफोर उसुबिदा जादोंबा जों बेफोरखौ सोंफाम खालायदों आरो जों जाबादि लुबैदों दे दैखौ लेथ्रा खालायनाङा, प्लास्टिकफोरखौ जेराव मेरावनो गारनाङा, बेफोरखौ बिथांमोनहा मानिनानै सोलिदों। जों बेनिखायनो बिथांमोननिसिमबो जों थेंक्स होदों। ओरैनोथ' बिराद गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों, गुवाहाटीनिफ्राय फैदों, दाख्लैबो गवालपारानिफ्राय फैदों, बेनिफ्राय ओरै धुब्रिनिबो, गवालपारा आरो धुब्रि बिसोर मोननै ग्रुप फैदों आरो साखाथि फाखाथियाथ' दङआनो। ओरै सानजाहाय तेजपुरनि मैया मोननै ग्रुपबो फैदों। मैया खिन्थु बिराद हुलुस थुलुस जादों जोंना, जायगा जों होख'लायनो हायाखै बेखिनि। जोंनि बाहाय जाखिनि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव जायफोरानाखि जानानै थांबाय आरो जानानै जादों बिथांमोनहा जोंखौ बिराद साबायखर बावदों जे गुबुन जायगायाव जों बेबादि भलन्टियार मोनाखै, जे दफेनो दसे उननो खबर लानाय, माबाफोर उसुबिदा जादों नामा, माबाफोर माबा जादों नामा बेखौ खबर लानायखौ बिसोरो जोबोद थेंक्स होदों। जों बाहाय लावखार ओंखाम जाग्राफोरखौहाय जे जों दैनिबो सुबिदा होदों, बेनिफ्राय आरो गारनो जाखांनाय मुवा बेसादफोरखौ गारनो थाखाय जोङो डास्टबिनबो साफ्रोमनोबो जों होनाय जादों। साफ्रोम माने ग्रुपाव आरो ग्रुप वाइसआव जों मोनसे होनाय जादों। बेफोरबायदि जोङो बाहाय जोंनियाव सारा लावखार ओंखाम जाग्राफोरखौ जोङो साबायखर होनो लुबैयो जे जाखिनि जोंखौ हेल्प खालायफैदों आरो जाखिनि जोंखौ थेंक्स होलांदों बेनि थाखाय जोंबो बिसोरखौ थेंक्स होनो लुबैयो। आरो जोंनि ग्रीन हिमालया पिकनिक स्पटनिफ्राय जे जोङो सुबुंफोरखौ, सोब जायगानि सुबुंफोरखौ जों खावलायनो लुबैयो जे जोंनि नैबे ग्रीन हिमालया पिकनिक स्पटआव फैनानै लावखार ओंखाम जाफैथों आरो जाफैनो थाखाय जोङो जोंनि ग्रीन हिमालया पिकनिक स्पटनिफ्राय खावलायनाय थाबाय। जोंनो ग्रीन हिमालया पिकनिक स्पटआ जों सानदों नैबे जानुवारि लास्टसिम जोङो लाखिनाय टारगेट दङ आरो उननिखौ जों उननि सानगोन। माखासे पारमिसननिबो खोथा दङ, बे सिस्टेमाव जों सोलिनानै दङ। लकेसना भुटान टु रङिया रड, बिनि गेजेरावनो जोङो कुमारिघाटा मोननाय लोगो लोगो एसे दावखोनानै फरेस्ट अफिस मोनो, थिनालि होनो जायखौहाय, बिनि सानजाहा फैनानै खावलि मोनो, खावलिजों हाबजायो। बेनिफ्राय आरो मोनसे लामाया बेखौ एसे बोफ्रांबायबा पानि टिंकि होननाय दङ, बर' एरिया, बर'फोर गोजा बाहाय सगा, बेहाय नोङो ओंखारनानै सानजाहा पाक्का लामा दङ, बे पाक्का लामाजों फैबाय थाबानो नागापुर मोनफैगोन, बे पिकनिक स्पटखौ मोनगोन। आरो बेखौ एसे बारग'बायबा गणेशगुरि होननाय दङ, एसे साहा फैनानै, बेबो जोंनि बर' हारिनिनो मोनसे सक बियो। बेनिफ्रायबो सानजाहा फैयोबा जों अन्थाइबारि आमलाइगुरि होननायजों बे जोंनि पिकनिक स्पटआव मोनफैयो। नाग्रिजुलिजोंबो बिराद मोजां लामा, नाग्रिजुलिजोंहाय ओरै माबाजों हाबनांगोन, लावपारा सक होननायजों हाबबोनांगोन, ओमफ्राय आरो नाग्रिजुलिजों ओरै साहा दावखोथारनानै कम्पानि सकजों फैनानै डाइरेक्ट खावलि फैनांगोन। खावलि फैनानै खावलिजोंहाय डाइरेक्ट साहा दावखोबोबानो बाहाय जोंना गेटबो दंखायो, बेजों फैबानो जोंनियाव डाइरेक्ट मोनफैयो हिमालय पिकनिक स्पटआव।
औ बाहाय जिब जुनार नुनो मोनो नै दसे उनावनो नोंथांमोना थाबावबा जोंनाव दावराय फैयो दाउसिन दाउला अनेक दङ ओमफ्राय मोख्रा बायदिसिनाथ' थाखायोआनोखा बेखिनि जोंनाव नुनो मोनो मैदेर बा मै मोसा बेबायदि नुनो मोना मैदेरखौ सम नुयो खिन्थु मैफोर बायदिसिनाफोर दसे उनाव मोनाब्लि जायोबा गाबनायबो खोनागोन आरो नुनोबो मोनगोन आरो दा नैबे जोंनि जाखिनि पिकनिक स्पट ग्रीन हिमालय पिकनिक स्पट बेखौहाय गिबि जागायदों जोङो 25 डिसेम्बराव जागायनायाव दुवार मुखुलि जायखौनोखि दरजा खेवनाय होनो पिकनिक स्पटनि दरजा खेवनायखौ 58 नं तामुलपुर समस्तिनि जोंना MLA बिथां मुस्रि जलेन दैमारिया बेखेवदों आरो जोंनि नैबे जाखिनि पिकनिक स्पटनि जोंना अफिस दङ बे अफिसखौहाय जोंनि 27 नं तामुलपुर नाग्रिजुलि समस्तिनि EM धर्मनारायण दासआ बिथाङा खुलिदों बिथाङा टुरिजिमनिबो बिथाङा EM बिथाङा बेखौ खुलिफैदों फिथा हाफैदों अफिसनिखौ बेनिफ्राय आरो जोंना नैबे पिकनिक स्पटजों लोगोसे जोङो एक्सट्रा मोनसे बुस्थु बानायना दोनदों बेखौ जोङो जायखौ होनदों पार्क बे पार्कबो जोंनाव दङ बे पार्कखौहाय जोङो दरजा खुलिफैदों नैबे जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि WPTनि चेयारमेन मुस्रि जितेन मुसाहारि बिथाङा दरजा खुलिफैदों बेनिफ्राय आरो जोंनि नैबे हाथाइखौहाय जाखिनि जोंनावबो हाथाइबो दंदेरो जोङो हाथाइबो लादों बे हाथाइखौहाय दरजा खुलिफैदों तामुलपुर डिस्ट्रिक्ट UPPLनि आफादगिरि मुस्रि बिपुल बसुमतारिया बिथाङा दरजा खुलिफैदों बिथांमोनहा फैनानै जोंखौ जोबोद मोजां बाख्नायदों आरो मोनसे थुलुंगा होदों नोंथांमोनहा नैबे जाखिनि पिकनिक स्पटजों एरियाखौ डेभेलप खालामनो हागोन मोजां मानसिफोरखौ अफिसारफोरखौ सम लेंहर बिनिफ्राय अफिसारफ्रा जुदि EM GMफ्रा जुदि अनोब्ला बा अनखानांगोनबो होनदों बेफोरबायदि लेंहरोबा अनखानांगौबो जायो बेजोंनो नोंथांमोना डेभेलप जालांनो हागोन होननानै बिथांमोना जोंनो लामा खिन्थिलांदों হয় আজি ভাৰত ভূটান সীমান্তৱৰ্তী গ্ৰীণ হিমালয় পিকনিক স্পটলৈ আহি আমি নথৈ আনন্দিত হৈছোঁ আচলতে আমি তামোলপুৰ ডিজিটেল প্ৰেছ ক্লাব যিটো আমাৰ গ্ৰুপ আছে আমি গোটেইকেইজন আহিছোঁ আহি ইয়াত যথেষ্ট মানে ভাল লাগিছে যি প্ৰকৃতিৰ যি বিনন্দীয়া ৰূপ আমি ইয়াত দেখিবলৈ পাইছোঁ ইয়াত লোকাৰণ্য হোৱা দেখিবলৈ পোৱা গৈছে নতুন বছৰক আদৰিবলৈ যি মানুহ ইয়াত আহিছে আচলতে তেওঁলোকে পৰিয়ালসহ ইয়াত আহি এক সুন্দৰ পৰিৱেশ আলোকিত হৈছে ইয়াত দেখিবলৈ পোৱা গৈছে আৰু অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ লোক আজি ইয়াত আমি দেখিবলৈ পাইছোঁ সঁচাকৈ প্ৰকৃতিৰ এক বিনন্দীয়া ৰূপ আৰু আচলতে যি গ্ৰীণ হিমালয়া সেউজীয়া যি হিমালয়াৰ দৃষ্টি আচলতে ইয়াত দেখিবলৈ পাইছোঁ চৌদিশে কেৱল সেউজীয়া আৰু সেউজীয়া দূৰণিৰ পাহাৰখনো যেন ইয়াত ওচৰত ঢুকি পোৱাৰ নিচিনা এক অনুভৱ হৈছে সঁচাকৈ আচলতে আমি আপ্লুত হৈছোঁ